खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों। नंगौ बे समाव नोंथांमोननो बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै राजखान्थि हान्जाखौ गोबां रायजो राजाफोरानो जे गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो जायखौ लानानैनो बे समाव मोननै हान्जा बा मोननै राजखान्थि हान्जाया माबायदि थासारियाव दं आरो बे बाथ्राखौ लानानैनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खुगा बेखेवदों। राजु नार्जारिया फोरमायथिना होदों जे बे समाव मा जानानै दं, सिंनि लेभेलाव बेसेबां सावरायनाया आवगायना दं, बेनि सायाव बुंथिना होदों राजु नार्जारिया। बे समाव राजु नार्जारिया बाथ्रा बुंथिदों जे बिपिएफ आरो इउपिपिएल नि जे सावरायनाय बे सावरायनाया सोलिबाय थादों आरो बे समाव पजिटिभलि थामहिनबा जे मोननै राजखान्थि हान्जानि गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि थाखाय सावरायनाय आयदाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बिपिएफ आरो इउपिपिएल नि मोननै हान्जानि गेजेराव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि सावरायनाया सोलिबाय थादों। बियो मोनथामसो राउन्ड सावरायनाय जाखांबाय। बे सावरायनाया जोबोद पजिटिभ जादों। मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रा मोनसे पइन्टखौ माने एग्रि खालामलायदों। राजु नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंदों। थामहिनबा राजु नार्जारिया फोरमायथिदों जे बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेराव जे गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनाय बे बिसायख'थि गेलेनायनि सावरायनाय आयदाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बाथ्रा बुंदों जे बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव गासै बिपिएफ आरो इउपिपिएल नि गेजेराव जे सावरायनाय आयदा बे राउन्डआ गासै खनथाम जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। खनथाम बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल नि दैदेनगिरि जे सावरायनाय आयदा बा राउन्ड टकआ बे समाव मोनथाम जाबाय होननानै बुंदों। खनथाम रायज्लायनाय जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। आरो बे समाव मोननै राजखान्थि हान्जायाबो बे सावरायनाय आयदायाव जोबोदनो गोसो होदों आरो पजिटिभ रिजाल्ट होननानै बाथ्रा बुंदों, पजिटिभ लादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। आरो बे समाव मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव मोनसे थिरां जानायखौबो बाथ्रा बुंदों, मोनसे थिरांथा जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। बर' हारिनि थामोन्था रैखाथि आरो बर' हारिनि स्वार्थनि थाखाय बे समाव मोननैबो राजखान्थि हान्जाया जे गोरोबलायनायनि लामायाव दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि इयुनखौ नायनानै जोंनि बर' माहारिनि थामोन्था रैखाथि, सिनायथि आरो जौगानायखौ नायनानै मोननैबो हान्जा बिपिएफ हान्जा, हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जा आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल हान्जा, मोननैबो हान्जाया गोरोबनानै जे बिसायख'थि गेलेनांगौ बे पइन्टआवहाय जोङो एग्रि जालायलायदों। एग्रि जालायलायनानै बे गोरोबलायनायनि मडेलिटिसफ्रा मा जागोन बेखौ इयुननि सावरायनायाव बेखौ थिग खालामलायनाय जागोन होननानै एग्रि खालामलायनाय जादोंमोन। जेरै जे थामोन्था बर' हारिनि रैखाथि आरो बर' हारिनि जे रैखाथिनि थाखाय बर'फोरनि थाखाय बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौराङानो जादों जे बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल गोरोबलायनायनि लामायाव दंसै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बिथां राजु नार्जारिया बुंथिदों जे समाजारि बिजोङाव जाय बिथांमोना समाजारि बिथिङाव बायदि बिथिंखौ लानानै बाथ्रा बुङो, थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफ्रा जाय सेकेन्ड लेभेलनि बा सेकेन्ड लेयारनि दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफ्रा समाजारि बिजोङाव खौरां गिरिनि गेजेराव बिथांमोना बाथ्रा बुंनायखौ सावरायलायनाय आयदाया सोलिबाय दं। आरो बे सावरायलायनाय आयदाया सोलिबाय थानाय समाव
सोलिबाय थानाय समाव खायसे बाथ्राफोरखौ बुंथिना होनाङा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि आरो बे समाव जाय बिथांमोना जाय बाथ्राखौ थार बाथ्राखौ मिथिया बे थार बाथ्राखौ मोनथि सुबुंफोरा नाबां जाबां बा खायसे नङै बाथ्राखौ आरजाथावै बाथ्राफोरखौ बुंनाङा आरो बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारिया आरो बेनि अनगायैबो बिथां राजु नार्जारिया आरोबाव गोख्रों बाथ्रा बुंदों थामहिनबा बे समाव सावरायनाय आयदाखौ जुदि बिथांमोना गोजोननाय गैयाब्ला बा गोजोननाय मोनाखैब्ला आरो सावरायनायखौ आरोबाव बेनि अनगायै बा 3 राउन्डनि अनगायै गोजौ फारसे लांनो जुदि गोसो गैयाब्ला बिथांमोना रोखा खालामना होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों आरो बैफोर दैदेनगिरिफोरा जाय दैदेनगिरिफोरा सावरायबाय थादों जाय दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफनि जानानै इउपिपिएलजों सावरायदों जा बिथांमोना रोखा खालामना होनांगौ थामहिनबा प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना बुंथिना होनांगौ बिथांमोना मा कारनाव बे समाव गोरोबलायनायखौ मानिया आरो मा जाहोनाव बिथांमोना बिपिएफ आरो इउपिपिएल जे गोरोबलायनायखौ बिथांमोना गनायथिना लानो हायाखै आरो उननि समफोरा सावरायनायखौ बे समावनो दोनथ'नाय जाबायब्ला मानि थाखाय जाबाय बे बाथ्राखौ रोखा खालामनांगौ होननानै राजु नार्जारिया बुंथिदों आरो बे समाव बिथाङा बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय क्लियार काट इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय क्लियार काट जे बर' हारिनि सार्थआव आरो बर'फोरनि थामोनथा आरो रैखाथि होनो थाखाय बे समाव इउपिपिएल आरो बिपिएफ थामहिनबा बिपिएफ जों गोरोबलायनो थाखाय थियारि होनानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया हानजायाव बरायनानै लाबाय जिहेतु आथिखालाव एबा साननैसो सम सिगांनिफ्राय जे बिपिएफ आरो इउपिपिएल फैगौ 2022नि बिटिसि बिसायख'थियाव जयै गेलेनायनि जे मोनसे प्रग्रेस थादोंमोन आथिखालाव बे मा थासारियाव दं सार बिपिएफ आरो इउपिपिएलनि मोननै हानजानि गेजेराव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि सावरायनाया सोलिबाय थादों बियो मोनथामसो राउन्ड सावरायनाय जाखांबाय बे सावरायनाया जोबोद पजिटिभ जादों मोननैबो हानजानि दैदेनगिरिफ्रा मोनसे पइन्टखौ माने एग्रि खालामलायदों जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि इयुनखौ नायनानै जोंनि बर' माहारिनि थामोनथा रैखाथि सिनायथि आरो जौगानायखौ नायनानै मोननैबो हानजा बिपिएफ हानजा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजा आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल हानजा मोननैबो हानजाया गोरोबनानै जे बिसायख'थि गेलेनांगौ बे पइन्टआवहाय जोङो एग्रि जालायलायनानै बे गोरोबलायनायनि मडेलिटिसफ्रा मा जागोन बेखौ इयुननि सावरायनायाव बेखौ थिग खालामलायनाय जागोन होननानै एग्रि खालामलायनाय जादोंमोन दा जोङो खावलायदों इउपिपिएल हानजानिफ्राय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे जे मोननै हानजाजों जों गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेलांनांगौ बे जिनिसखौ जाहाथे बिथांमोना सिरियासलि कनसिडार खालामो आरो दा जों नुदों साननैसोआव बिथांमोननि माखासे सेकेन्ड लाइन लिडारशिपआ गोबां बाथ्रा बुंनाय बेफोर बाथ्रा बुंनाया सावरायफुनाय समाव बियो मोनसे बरायथाव बाथ्रा जायाखै बा बियो मोनसे गनायथाव बाथ्रा जायाखै आङो बिपिएफ हानजानि लिडारशिपखौ खावलायनो लुबैदों दैदेनगिरिखौ खावलायनो लुबैदों बे सावरायनाया सोलिफुबाय थानाय समाव बिथाङा बेबायदि खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना जुदि बिदि बाथ्रा बुङोबा जोंनि हारिनि गाहाम इयुननि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि माहारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिखौ जे जोङो गाबथालांनांगौ बेनि जे मोनसे सार्थआव जोङो मोननैबो हानजाया गोसो गोरोबलायनानै जोङो मिलायलायनानै बिसायख'थि गेलेनांगौनि जे गिदिरथार जोंहा मोनसे थांखि दङ बे थांखिया माबोरै जाफुंगोन ओंखायनो बिथांमोना जेब्ला मिडियायाव बाथ्रा बुंगोन बिथांमोना जाहाथे एसे हमथानानै बाथ्राफोरखौ बुङो संजम जानानै बाथ्राखौ बुङो आरो बिथांमोना जुदि सानदोंबा जे अफिसियेलि बिथांमोना बे सावरायनायखौ जुदि सानबायब्ला जे बिथांमोननि थाखाय माने गनायथाव नङा बेखौ बिथांमोना फोसावनानै होनांगौ खौरां बिजोङाव जे सावरायनाया बेखिनियावनो जोब्बाय गथिखे जों इयुनाव आरो सावरायबावनो हानाय नंला होननानै बिथांमोना जुदि अफिसियेलि बुङोबा जोंबो बे जिनिसखौ बजबनानै लागोन उनाव रायजो राजाफ्रा बिजिरगोन बेखौ जे सोरनि थाखाय सावरायनाया दिनै डिरेल जानो गोनां जाखो सावरायनाया मोननै हानजानि गेजेराव जे गोसो गोरोबलायनायनि बाथ्रा दंमोन बे मानो गोरोबलायनो हादिया बा सोरनि सार्थनि थाखाय बे सावरायनायखौ गेजेरावनो फोजोबनाय जाखो बेफोर सोंलुआ दिनै रायजोनि गेजेराव सिखांगोन आरो रायजोआ फैगौ समफ्राव
बिनि उसित मोनसे माने बिसारखौ खालामगोन माने थार मोनसे बिजिरनायखौ रायजो राजाया खालामगोन मानो होनबा रायजो राजायानो जाहैबाय जोंनि मालिक रायजो राजाफ्रासो जोंनि आसल बिगोमा गथिखे बिगोमायासो बिसार खालामगोन जे सोर हान्जानि गोरोन्थिनि थाखाय सोर दैदेनगिरिनि गोरोन्थिनि थाखाय दिनै एफा मोजां सावरायफुबाय थानाय मोनसे प्रसेसा मानो थाद'नो गोनां जाखो आङो बेखौल' खावलायनो लुबैदों BPF लिडारनि हान्जानि लिडारशिपफोरनि सायाव जाहाथे जोंनि जे मिनिंफुल मोनसे सावरायनाय बे सावरायनायखौ गेजेरावनो जाहाथे दोनथ'आ आरो जे जों गिदिरथार मोनसे थांखि लानानै ओंखारदों बे गिदिरथार थांखिखौ जाहाथे बिथांमोना नागारा जोंनि ओनसोलनि आरो जोंनि हारिनि दिनैहाय मोनफ्रोमबो हान्जाया गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनायनि मोन्थाया दङ बेखौ BPFआनो जा BJPआनो जा EJPआनो जा कंग्रेसआनो जा UPPLआनो जा जोङो गावनि हान्जाखौसो गोख्रों खालामनांगौ बे एक्टिभिटिया थाद'नो मोना जोङो बेवहाय BPFआबो खालामबाय थादों UPPLआबो खालामबाय थादों BJPआबो खालामबाय थादों कंग्रेसआबो खालामबाय थादों मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनायनि जे सानफ्रोमबोनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ थाद'होनो नाङा जायखि हान्जायानो जाया मानो जोङो गोरोबलायनानै इलेक्सन गेलेहैयोब्लाबो जोंनि हान्जाया गोख्रों जानांगोन नङा होमबा जायनिखि हान्जाया जानो बे गोख्रों जानांगोन नङाबा गोरोबलायनानै गेलेनायनि उनावबो जुदि बिसायख'थिखौ जेननानै थायोब्ला अब्लाथ' बेयो मोजां फिथाइ जानाय नङा बेनि थाखायनो मोनफ्रोमबो हान्जाहा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लानायाव जयनिं हाबाफारि लानायाव बेयाव खुनु बादा थानो मोना बावहाय BPF हान्जायाबो बेफोर एक्टिभिटिखौ लाबाय थाथों जोंनि UPPL हान्जायाबो बेखौ लाबाय थादों बेवहाय गुबुन गुबुन हान्जायाबो जिहेतु लाबाय थादों जों जुदि न'आव जिरायनानै थाबाय थायोबा जोंनि हान्जाफ्रा दुरबल जालांगोन ओंखायनो जोंनि मोनफ्रोमबो हान्जाया गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जयनिं हाबाफारिल' नङा रायजोनि गेजेराव हाबनानै मेल मिटिं खालामनाय रायजोनि न'खर न'खर हाबनानै रायजोफोरखौ बुजायनाय बा रायजोफोरनि गोसो देरहानो सेस्था खालामनाय बेफोर हाबाफारि लानायाव खुनु गाज्रि जागोन होननानै आं साना जोंनि ज' जालायनायनि सावरायनायावबो बे माबा मोनसे आघात जागोन होननानै आं साना